नों अबेयाव थांदोंमोन दिनै डाक्टरनाव मा जादों नोङो आथिं सादों आथिं सादों मा जाबावगोन दा इयो मामानो माबानानै हर मानो होनोब्ला गथ'फोरनि गेजेरावनो आङो बाबुखौ बांसिन अनो मानो होनोब्ला आङो उन्दैयावनो गारना फैनो मोनदों बाबुखौ गांगाथ'फानि एक्स गार्लफ्रेन्डसो सं नोमफा नोङो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो दंनायालाय ओमफ्राय आं जि लामनो नागिरदो इथिंजाय गांगाथ'फाया मबाइल नायै नायै ओंखाम जागासिनो मा ओंख्रि जादों इफोरबायदि हिनजाव मोननायखायसो मोननाय गोथाव गोथां फुंनि समावनो मा संदों मिथिगोना लोगोफोर माबा बयलारजों थास' जावना लायदोंमोन आङो नै थास' जावना लायदोंमोन मैयायो फोथाराव नै लोगोफोरजों थांनानै जि मोजां मोजां थास' दंखायोलै लोगोफोरा आयौ माने जावनो आखा थाबोदो आरो मैया ओमफ्राय आं थांबावगोन खनसे थांबाथाय नोंथांमोनजों दिन्थिनाय जागोन आरो मैया माने आथुर बिथुर थांस्लाबनोनि माने मबाइलखौ आं लानानै थांस्लाबनो मोनासै ओमफ्राय आथुरावनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो मोनासै आरो बोरै मोनदो थास' ओंख्रिया ओइनो गोथाव संना होबाबो मानदोसो जायोलै बहा मानदो आंलाय माथो साखिनायावलाय माननायखौनो मोनाखै मानदो होनलाय थास'आ मानदो होनलाय माननायानो मोनलायबाय नै इयाना इदिनोखा माबा मोनसे गोथाव संना होबाबो नै ओमफ्राय बाबाया ना माबा नासो नायलाय मेगन गोनां नै मानाखै दे एख' गुमाथाव जालाय दैखोबा ओमफ्राय गुसेंग्राखोबा जाया दे इयो बारा बिदि गोथाव गोथाव मोनजानायखायनो अमा रखम जाबोदो फरायनाया न'आव थांनो ओंखारदो नै ओमफ्राय माथा सखलाय माथो थुमजुखो मायाव बबेयाव बायं लांनो मानोथो न'आव जावनो जानो होननानै जावैदो होननानै नाम खालामदों नोंलाय दय ओंखाम जानायावसो बा बिरादनो गाव जावदो न'आव जानांगो होननानै जावदो लायनो बा बिराद दाइलग मारदोंमोन सं ओरैनोबा दालाय मानोथो बेफोरबायदि होननाङा दे बा न'आवबो एसे लांनि आरो आइ जानो लुगैयोना ओमफ्राय सोरनो जाहोनो लांदो अ बाप्पावै दा दहाय आं ओंखाम जानायावबा बिराद दाइलग मारदोंमोन खोबनि मोनजायाखै मा एसे आदा बयलारजों संना होलायबाय आङो है दाइलग मारनो हायाखैनोथ' न'आव थांदो लायनो माया दोनना फैनोसै आरोलै आं ओंखारनांगोन ना दोनना फैनांगो होननाबो जाया लोगो गारिखौ हारसिं हगारबाथाय फैफिननो रोङा जायोनो बेनिखायनोथ' दोनना फैनो लाबोयो थास'खौ गासिखौबो लाजोब्बाय आङो सोफिनजोब्बाय आं जावफिनगोन दे बा बुस्राव स्राव जालायदों माखोबा बिमा बिफायाबो जानो लुगैयोना नोंल' मा रखम जाबाय थाबा बोरै जानो गांगाथफा मोजां सोलाय सोरनि सायाव मोनजादों सोरनि सायाव मोनजादोंखौ बुंबाय दिनै सोरनि सायाव मोनजादोंखौ जावदैखौबो खदालाल'सो नोंनि नोंनि कम्पिटिनि जावदो ना मा फोथारावसो जावैदो एसे दिनलायना इनो स्टेना दिखां दिनैसो बिमा बिफानि न'आव थांदो आरोना लोगोफोर थांदो माने इदिनो मालाबा मालाबा बेलासियाव थाङो ओमफ्राय इदि आलासि जानो थाङाखैमोन ओमफ्राय दिनै आलासि जानो थांदो मानो होनोब्ला जोंहा आदानि फिसालाया माइदांग्रिनि सानिफ्रायनो गोलैनानै आथिङानो बुनानै दंनो दा इखौनो नायखथ' थांनोबो नागिरदों ओमफ्राय डाक्टरनावसो लांदोनो ओमफ्राय इखौनो दा नायनो थांनो होननानै ओंखारदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दाथ' डाक्टरनाव लांदो ओमफ्राय दायोसो लोगो हमनांसिगोन दे थाब खुलि एसे गोबाव नालाय गेट गंसे खुलिनायानो माथो सिरि सिरि हा ओइस बा फैग्रोनानै जफैबायानो गांगाथफाया नै माबा मम' गैयानो मिथाइसो
10सो आंगा लुप्रि गैया अ माबा लुप्रिया डाक्टर मुला थांबा द हा मा हारा बायदो मा बोरै एसे गोसा जानाय गथ' इखायनोथ' आथिंखौनो दांजालायाखै आंदो ओमफ्राय दा ओमफ्राय मा खालामगोन न' मा एक्सरे खालामै मायो एक्सरे खालामनायनोथ' मोनबाय गथ'आ बेथे ओंखांखांनो गांगाथ' पानि एक्स गार्लफ्रेन्डसो सं नुफा नोङो नोंहा नोंखौ नासरि जादों आरो रान्दिनियालाय माथो बेलेगसो होननानै संग्रायानो रावबो गैया आंसो संफैजोब्बाय नोंसो डाक्टरनाव थांबाय नालाय दे बिमानिफोराथ' संनांगौ दासो फैयो उपाय गैया जोंहा न'खर गंसेयाव सासेल' बिहामजो जोंहा न'खर गैया नोंसोर गैया खानै ना नोंसा थादैनि रुमान ओंखाम संनांगौ ना थास' लाबोदोंमोन आं इनो थास' आं बरा थास'खौ गावसानो जायो थौ जंबा लुबैयोना थौ थांबा जानो मैया बायना लाबोदोंमोन आबाया Yơi, 이거 민우 어디? 강아도 pani escalfrend 어디 그? 이거 어디 나 apa ini 그 막, ang zaupin 그 는 안 라, apa sih bay? Nang 라, apa sih bang? Senai neng ada neng kari jalai tahu jalai jagan siapa lain nane? sau kibarin pernah lamni gitu yang Ih, kibarin bulai neng ah? Bisi bahasa apa? Bur zawai lah tak? hasil nanti pilihan ada Mungkin lebih ni nanti neng siapa tak? Iya mama nama banani hot. Ini kelapa. Yes, so nih. Dusto na nengah dusto. Mai dangri sampai barna horo. Ada susah kecil bau nih. Dusto aneh. Masa kira. Yes, so. Kolala dia. Iman nih dusto anje boxin nukai. I think ane baba disong kau disong nung nalai. Ish. Gaza. Manu bunai, rodo. Kolai. Dusto ada nih, dusto. लोगोफोर मैयायो बाबुखौ नायनो होननानै थांनाया जोंहा आदा उन्दैनि फिसालाया माने माइ दांग्रि सायाव गेलेबाय दंमोननो ओमफ्राय माइ दांग्रि जाबना दोनोना दाबायदियाव ओमफ्राय बे सानिफ्राय बारबायानो दंखायोमोननो ओमफ्राय बारबाय थानायाव आरो बिदिनो बारनाङा होननानै बाथाबो होखादोनो सोरबा मानसिफोरा ओमफ्राय आरो बिनि गेजेरावनो ना लोगोआसो नारना हरनाय ना गावसो हारसिं बारना हरखो बेखौ जेबो मिथिला जिखि जाया उन्दै समाव रावबो बुजिलायाना ओरैनो गेलेनायावल' मुखुब थायो दा बिमाफोराबो नायसनफ्लाङासै दाबसेयाव गेलेनानै थाहैबाय बिदिनो जोथोन लानो मोनासै बहा थांदो बहा मादो बारना हरबाय दाथ' ओरैनो आथिंल' सादो होननानै भाबिना थाबाय थादोंमोन ओमफ्राय सानथाममानि जाबाय गथ'आ ओमफ्राय जोंबो मिथिबाय इदिनो फनाव खोन्थाहरलायलायबाय बाबुआ गोलैदो होननानै ओमफ्राय आरो एसेबां गोसा जादो होननानै भाबियाखैमोन आरोना नुनानै बेसेबा दुखु मोनबाय गथ'खौ ओमफ्राय थाबैनो हामबा हामगौ बाबुआ अखान्थि मोनो आरोना मानो होनोब्ला गथ'फोरनि गेजेरावनो आङो बाबुखौ बांसिन अनो मानो होनोब्ला आङो उन्दैयावनो गारना फैनो मोनदो बाबुखौ ओमफ्राय अखान्थि मोनो आरोना बिनि रायलायनाय बिनि आनै होननानै गाबज्रिनायफोरखौ आङो बावनो हाया लोगोफोर ओमफ्राय आं बेसेबा अखान्थि मोनो गथ'खौ थाबनो हामबा हामगौ आरोना इसोरनि अननायाव थाबनो हामथोसै आं जोंहानावल' फैथारदोंमोन इयो बे दिना खालि ओमफ्राय ना बेसेबा गथ'आ ओंखाम जालांनो बा जालां होननानै बिबौआ होननायाव जालांगोन बायदिबो जादोंमोन जोंहानाव थानाय मोनबानो एख' जानाय नंलामोन खोमा न'आव थांनानै गोलैनानै जेबोसो जाहैबाय मिथाइ होगोन आरोबाव खनसेबाव दे जाबाय सं समाय लेखानिया तगायना आखाइदो तगायना
Sana, nudu juga. Mam lagi. Mam. Halo guys, Hello guys. mam zade. Mam tadi. Le moजां बुं नोङो. Halo guys, mam zaden. Mama. Ami. Neng थांफागोन आरो जोंदो. लांबाय लांफा, दायो फुजियाव लाफामबाय. 나 는 그 앞에 타는 나 요즘 좀. जों थांदिनि दा. जों थांदिनि दा फा. 그 랑패인데? 그 랑패. नोंलाय सोरदो? 그 랑패 무슨? फुजियाव. 어디요? Ha? Biru. Kau gede. belum kau kan? Bilun gawan. Nah, belum sih kau kan? Anjing mai arayगोन. Silang आरो. सुसिलां. माया गाबबाय थांबा दे दायो फुजायाव फैयो होमबा